बेयावनो गासै बरायनाय थालायबाय थ' नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा एबा गोबांथार निउस मिडिया ससियेल मिडियाफोराव नोंथांमोना नुगासिनो जे इभिक्सन खालामनाय माने बुलडोजार सोलिनाय आरो होखारहरनाय जाय बांलादेशनिफ्राय जोंनि भारताव एबा आसामाव हाबना दंफायोमोन बेफोरखौ माने होस्रांनाय नङा होमबा दा नोंथांमोना साननो हागौ दे जोंनि अल आसामावल' बेफोरबायदि नङा जोंनि अल आसामावल' जायाखै बियो गथाय माने अल इन्डिया गोबांथार आं मोनसे क्लिप फिसा होगोन नोंथांमोना नायना ला जे लखनौआवबो ओरैबायदि जाथाय जादों माने गोबांथार न' बां दखान पहार जायफोरा बे दखलगारिफोरखौ माने होस्रांनाय एबा जायफोर सरकारनि हायाव न' लुनानै दंमोन एबा दखान बनायनानै दंमोन बेफोरखौ माने होस्रांजोबनाय आं मोनसे क्लिप मोनसे होगोन गोबांथार बेफोरबायदि जादों ओमफ्राय गोबांथार लखनौआव ओरैबायदि जाथाय जादों परिबेक जादों जे उकिल बिथांमोना फैनानै माने लाखिनो नागिरदोंमोन आरोना माने बेवहाय दखान पहार न' सेफायनायखौ माने लाखिनो नागिरदोंमोन गोबांथार उकिलफोरा फैनानै ओमफ्राय बिथिं पुलिस प्रशासनफोराबो बुंदों जे जोंखौ आदालतनिफ्राय जे जों पारमिसन मोनदों एबा सरकारनिफ्राय पारमिसन मोनदों बिदि बुंनानै माने बिथांमोना इसोरखौ बुंबाय थादोंमोन आरोना सामलायदोंमोन जे जों सरकारनिफ्रायसो मोनदों पारमिसन जों सेफायनांगोन होननानै बिथांमोना मानियाखै बेफोरबायदि बिथांमोना अन्थाइ खुबैनो हमबाय जे बिथांमोनखौ पुलिस प्रशासनफोरखौ माने अन्थाइ खुबैनो हमबाय अन्थाइ खुबैनो हमनायाव जेबायदि जों पुलिस प्रशासन बिथांमोना हाद्रायाव गोबांथार माने लाठिचार्ज माने बुनो गोनां जादों आरोना बिथांमोनखौ गोबांथार दावराव दावसि बुदला बुसि बेफोरबायदि परिबेक जादों आरोना लखनौआव आं मोनसे क्लिप फिसा वेस्ट बेंगलावबो ओरैबायदि जाथाय जाबाय दा गोबांथार इयावबो दखान पहार गोबांथार न' बानायना थानाय जे बांलादेशनिफ्राय फैनाय बेफोरखौ माने होस्रांगासिनो ना आं मोनसे क्लिप फिसा होगोन बेजों लोगोसे जोंनि आसामावबो दाख्लै माने इभिक्सन माने जाबाय आरोना बुलडोजार सोलिनाय बेजों लोगोसे जोंनि हिमन्त बिश्व शर्मा मामाया जेसिपि गारि जायखौ जों जेसिपि गारि नङा होमबा जेसिपि गारिखौ माने ट्रेनाव गोबांथार हाजार लाना फैनायखौ आं नुदों आरोना ट्रेनजों आं मैया नङा सानबा जाबाय नुदोंमोन आङो गोबांथार लाना फैदों जेसिपि ट्रेन गारियाव गोदान थ' बेफोरखौ लानानै दा नै जोंनि आसामाव सरकारि हायाव न' बानायना दंमोन एबा बे दखलगारिफोरा फैनानै माने जागा लाफैदोंमोन बेफोरखौनो होस्रांगोन आरोना सरकारि हायाव थानायफोरखौ थ' जों नै दा आसामावबो जाबाय दाख्लै ओमफ्राय दा वेस्ट बेंगलाव जाबाय लखनौआव जाबाय गोबांथार अल आसाम अल भारत मोनसे क्लिप फिसा होगोन नोंथांमोना नायलाबा मिथिगोन काम में लिप्त है उनसे मेरा निवेदन है कि आप वैध रूप से व्यवसाय करिए सब सहयोग सरकार करेगा अवैध रूप से जो काम कर रहे हैं वो अपने आप वहां से हट जाए कि हमें तकलीफ उठाना ना पड़े उनको भी तकलीफ ना हो इसलिए नमूना हमने रखा है किस ढंग से काम होगा उसी आधार पर सब जगह काम होगा सरकारी जगह पर अतिक्रमण कतई हम उसका बर्दाश्त नहीं करेंगे।